उपेन्दाखौ ओरैनो आं मंगलदै कलेजाव फरायोमोन बे समाव आंनि लोगो सासे कटनाव फरायोमोन हितिस बर' नामनि बेयो उपेन्दानि हस्टेलाव थायोमोन आंखौ माने खोथाबाय थायोमोन आरो बिदि उपेन ब्रह्म होनना बुंनाय सासे दङ बिराद मेरिटरियास माने बिदि आंखौ हायार सेकेन्डारि पास जानाय उनाव माने बुंबाय थायोमोन आरो नों मंगलदैयाव थानायनिख्रुइ हेन्डिकआव नोंखौ लांनोसै होननानै आफाया आंखौ आरो थांनो होआसै बेयावनो फरायबाय बेयावनो फरायजोबदो होननानै बेनिफ्रायनो आं उपेन्दानि खोथाखौ खोनाबाय थायोमोन आरो बे खोथाबाय थायोमोन बिदि बिराद गोरिब माने बिदि खस्थ' खालामना फरायो माने बुहुत खोथा मिथियो बिदि गोरों गोरा बेफोरखौ आं खोनाबाय थाना नामखौ मिथिजोबखायो बेनिफ्राय आं जेब्ला इउनिभारसिटियाव थाङो माने आंखौ सिनायथि खालामनानै होबाय आरो हितिसा बेयो 81आव आङो BA पास जादों बेनिफ्राय उनाव बिदिनो सिनाखि जानायनि उनाव अल गुवाहाटी बड' स्टुडेन्टस इउनियनाव माने जोंखौ ज' लिङो नालाय बेयाव थांनायाव बिदिनो लोगो मोनबाय आरो लोगो मोननानै आंखौबो बिबान होबाय बेयाव माने भाइस प्रेसिडेन्ट बिदिनो मिटिंफोर जाबाथाय इउनिभारसिटिनि खिनिया ज' माने आंखौबो लोगो लाना थाङो बिदिनो लोगो मोननाय जाबाय आरो बिदिनो आंखौ मालाबा बुङो माने बे समाव आसुनि बिराद आन्दलन ना बिदि गुबुनारि होखारनायनि आन्दलन माने जों थांथारनांगौ जायो उपेन्दाया थांथारा आरो बेयो ओमफ्राय जोंनिया थाङाबा माने बेयाव एक्सप्लेनेसन कल खालामो आरो मानो थाङासै आरो बेमार जादोंबा माने प्रेसक्रिपसन खिथिनांगोन बिदि बुहुत माने जोंनिया बाध्य खालामोमोन आरो थांनांगौ गार्लस हस्टेलनिया बेनिखायनो जों आसुनि सोमावसारनायफ्रावबो बाहागो लानो थाङो मालाबा माने इउनिभारसिटिनि बेवहाय लामायाव लोगो मोनबा बुङो आरो ओमफ्राय आं थांथारालै बेफोराव होननानै बुङो आरो ओमफ्राय आंखौ बुङो नोंखौ रेखारानि दास बर'आ लोगो मोनबा दाहानो गारियाव जे फैदिंगोन नोंखौ जोंनि बिदि थाबायना खस्थ' जानो नांनाय नङा होननानै बुङोमोन आरो ओरैनो एदावनानै रेखारानि मोना आसुमोनना जसना सनवाल मोना फैनानै माने आंनि रुमाव थायोमोन गेस्ट बे डिब्रुगड़ इउनिभारसिटिनिमोन बेनिफ्राय बिदिनो उपेन्दा मोना अबावबा आबसुनि मिटिं जाबा अबावबा माने थांनांगौबा बिदि ओइ थमथमायाव सेन्ट्रेल आबसुनि कनफारेन्स जादोंमोन ओमफ्राय बेयाव उपेन्दाया आंनियाव हस्टेलाव थांबाय आरो थांनानै बुंबाय नों मिटिङाव थांगौमोन नामा होननानै माने अल गुवाहाटी बड' स्टुडेन्टसनि जानानै आरो ओमफ्राय बिदि थांनोथ' हागौमोन होननानै आङो बुंबाय लोगो गैया दा होननानै ओमफ्राय बिसोर मालाय हेन्डिकनि आरो कटननि बिदि ज' जानानै बिसोरनिया थांग्रोबाय टमटमाव आंनियाथ' लोगो गैया आदां गादां आरो बिदि बर' आइजोबो गैया फरायनाय ओमफ्राय उनाव उपेन्दा हस्टेलाव थांनानै आंखौ लोगो हमनानै बुंबाय आं नों थांनोबा लोगो बिदि माने माबाना हगार हरगोन जोबोद फोथायजानाय आरो आंनि बिदि नों जेबो साननाङा होननानै हौवासा जयन्त महिलारि नावनाय आरो आं मालाबाबो लोगो मोनाखै आरो सिनाय मोना देबरगावनि बेनिफ्राय उपेन्दाया बुंबाय आं थाङिनि माहाय खोथा दङ होननानै बुंबाय आरो उनाव आं मिथिदो आरो बिबान होगोन होननानै बे माने थाङाखै आरो बे समाव फरायदोना बेनिखाय बे थाङाखै ओमफ्राय उनाव आंखौ बे जयन्त महिलारिदो हगार हरबाय आरो आं सिनाय मोनाबाबो आं उपेन्दा बुंनायखाय फोथायनानै थांबाय ओमफ्राय बे आंखौ माने बिराद आलोन लादो आरो थांनानै CWCनि मिटिं जादोंमोन आदा करेन मोना बुंदो आरो बिदि उपेन्दाया आंखौ बिदि लोगो माने सोरजों थांखो आंखौ बिदि खबर खालामबाय उनाव उपेन्दा बिदि हगार हरदो होननानै बुंबाय बे मानो फैयासै ना फैनो हायानो माबा जाहोनाव होननानै बुंबाय ओमफ्राय उनाव CWC मिटिंफ्रावबो आंखौ माने जेबो नङाबाबो बेयावनो फज'ना लाबाय आरो आदा करेन आं आदां गादां हारसिं जादोंना ओमफ्राय आरो उपेन्दा हगार हरदो नावनाखाय बिदिनो थाना मिटिङाव थाबाय बिदि उपेन्दा मोनखो आं बिदिनो माने लोगो मोननाय आरो ओमफ्राय जाहोनावबो उपेन्दाया माने बर'लेण्डनि सिमा नायनो बिदि फैदो हरखाब आरो बिदि फनसनथ' गैया मिथिया आं माइ गायना दंहैयोमोन बेनिफ्राय जोंहानि फंबाय उन्दैया थांनानै दुब्लियाव खिथाहैदो आरो बिदि क'क्राझारनि आलासि फैदोलै नोंखौ आफाया लिंहरदो होननानै ओमफ्राय आं सोर क'क्राझारनि आलासि होनना नायफैबा उपेन्दाया जना दं आरो आफादो ओमफ्राय उनाव आंखौ बुंदो आरो नों माइ गायो नोंखौ माइ गायोनो आं सानथ्राखैमोन बिदि माइ गायनो रोङो नोङो होननानै बुंबाय जों आरो
ओंखाम संनानै जाहोबाय ओमफ्राय दाबो जाहानि न'नि मानसिफ्रा बुङो आरो माने उपेन्दाया माबायदि मानसि बियो माने दैखौ खावना होनोबाबो खावनो होआ गाव खावना लायो माने गावनि खामानिखौ गाव मावनांगौ बिदि होननानै मावो रावखौबो माने बिदि खामना होनो होआ आरो बे बिदिनो साइकेलजों दोनहैयोमोन टांनि सारियालियाव ओमफ्राय जोंनि उन्दै उन्दै फंबायफ्रा बुङो आरो जोंबो बिराद खाफाल गोनांलै उपेन ब्रह्म दिनैनो मोनलायनाय जोङो होननानै बिदि बुङो आरो दाबो ओमफ्राय बे समावथ' बिदि आबसुनि जानानैसो गिदिंदोंमोन आरो प्रेसिडेन्ट जायै सिगाङावबो गिदिंदोंमोन बिदिनो बेफोरखौ नायलाबायदोंमोन माने जोंनि बेफोरो बबेथिं गोलैनो हागौ बर' मानसि बबेखिनिहालागि दङ बिदि खननै जोंनाव हर थाफैदों आरो उपेन्दाया बिदि गासै बेयाव मिटिं जादोंमोन भटफोराव जानायावबो जाहानाव एसे हरदो बिदि आरो उमा बे जों उरखावगोरा बे समाव उमा होनना मिथियोमोन जोङो ओमफ्राय बिसोर बे उरखावगोराया उपेन्दादों थाबाय थायोमोन ओमफ्राय जों उमा होननासो मिथियोमोन आरो उरखावगोरा नावनायाव सोर उरखावगोरा उनाव नुनायावसो आङो नोंखौ उमा होननासो मिथियो आङो नों उरखावगोरा जाना थाबाय होननानै बिदिनो उदालगुरि मिटिङाव लोगो मोननायाव माने एदावज्लायदों आरो जोङो ओमफ्राय बेबो बुंदों आरो आब' कनिकाया मा जाखो होनना सानो आङो बिदि बे समाव ओंखारनानै दालाय माथो जेबोखौनो मिथिला आब'आ मा जाना थाखो होननानै बिदिनो बुंलायलायदों आरो बिदि आदा सानसुमाया जोंखौ मोजां दैदेनोमोन आरो उपेन्दायाथ' गाव आबसुनि खामानियाव गिदिंबाय थायोमोन ओमफ्राय जोंखौ बिदि लाबथिंनो बारा सम मोनामोन आरो बिथोन होनोबो बिदि जों बारा आदा सानसुमाखौसो मोनोमोन माने आइजो आफादनि जोनोम आबसुआ होदोबाबो माने आदा सानसुमानिसो फिसा बिदि आरो आथोबा माने जायखिजाया समावनो जोङो आदा सानसुमाखौसो मोखां नायोमोन आरो बेनो जोंखौ बिदि माने बिथोनफोरखौ होयोमोन आरो जोंनि संबिजिर बायदिसिना बेफोर लिरनायफोरखौबोथ' जों रोङामोन बे समाव बेफोरबायदिफोरखौबो आदा सानसुमानायाव जों माने बिथोन लायोमोन आरो माबा मोनसे बे सोमावसारनायनि माबाफोर मावनांगौबाबो जोङो मावबा मोजां जागोन ना गाज्रि जागोन जोंनिया गोरोन्थि जागोन नामा बेफोरखौ बिथोन लायोमोन बिदिनो जों बे दैदेनगिरिफोरनि खाथियावनो बिदि सोलोंनाय बिदि जादों आरो जोङो गिबियावथ' रोङामोन आरो लोगोनो सोमावसारनायनि बिदि बारसोमनांगौ जानायाव जों माने माबायदि थांगोन बेखौ जों लामा नायनांगौ जाखायोमोन आरो बालिराम बर'आ आं बे दरं जिल्ला आथोब दानायाव जि लोगो मोनबाय सिगाङाव आं बिदिनो खोनादोंमोन आरो जोंहानि फंबाया आं बेफोरखौ लिरजोबखांबाय थेवबो आं बुंदों आरो बे टंला कलेजाव माने मुंख्लं बुफायलायनाय जादोंमोन बेयाव जोंहानि फंबाया फरायोमोन बे आंनि सिगाङाव खोथा फैबाय थायोमोन आरो बालिराम बर' होनना बुंनाय सासे दले बर' फरायसा बिराद रागा गोसा होननानै खिथाफैनाय आरो बे आंनि सिगाङाव बिदिनो उनावथ' जों मन'मति मोनखौ फांसनफ्राव लोगो मोनखाबाय थाखायो जोंबो गासिबो दरं जिल्ला आबसुनि माने हारिमु बादायलायनायाव जों हरिसिङाजों बिराद बादायलायनाय जायो आरो बिसोर बारा मोनोना जों बारा मोनो बिदि जायो हरिसिङाफ्रावबो जों थांदो टंला कलेजफोरावबो बिदि हारिमु बादायलायनायाव डिस्ट्रिक्ट आबसुनिफोराव जों बादायलायनानै गोबां माने बान्था लाना फैदो बे मन'मति मोनजों जोङो मोजां मिथिलायो बेनिफ्राय आदा बालिखौसो आं मिथियामोन ओमफ्राय बे खालि मिथिबाय बेनिफ्राय बे बिराद आंखौ अननाय बिदि माने खालामोमोन आरो बेनिफ्रायथ' जों बिमाखौ आयं होनना बुङो बिदिनो आदा बालियाबो जोंखौ नागारा जाबाय आं हाबा जानायनि उनावबो माने डाक्टरजोंबो बिराद माबा जाबाय आरो बिसोर आंगो जाबाय जायखिजाया खामानि मावनायावनो डाक्टरखौ नागिरो आदा बालिया आरो आदा बालिखौबो माने बिदि मावथि मोननानै बे गाहाम मोनो आरो 3 मेन एक्सपार्ट कमिटि फैनायाव माने जों बेयाव दरं जिल्लानिफ्राय बरायनायाव बेफोरखौ लिरनायफोरखौ माने डाक्टरखौ लिरनो होबाय आदा बालिया टंलायाव दङमोन डाक्टरा बे समाव बेयाव माने थांबाय थायोमोन गेजेर गेजेर बिदिनो बायदिसिना बिथोन लायो बा मावनाय खामानिफोरखौ रायलायो मा मावगोन मा खालामगोन आरो बिदिनो आथोबनि माबाफोर मावनो गोनां थाबा जोङो आब' प्रमिला मोना जोंनाव फैयो गारि लानानै बेनिफ्राय जों आब' कमलिखौ नागिरलाङो
बेनिफ्राय ज' जानानै आरो आदाबालिनियाव ज' जाहैयो बेयाव आरो टिमखौ लोगो मोनो बिदिनो जों आदाबालिखौ बेयाव लोगो मोनोमोन बायदिसिना थांखि लिरनाय लानाय बा माखौबा मावनांगौफोरखौ जों आदाबालि लानायावनो आदाबालिनाव सोंनानै सावरायनानै बिदिनो मावोमोन आदाबालिया आरो बिदिनो आंनि हाबा थिग जानाय समाव माने बिदिनो आंखौ बुंदो आरो नोङो आं होबा दख'ना गानगोन ना गाना होननानै हाबा खालि होननानै गानगोन होननानै बुंबाय बिदिबा आं नोंनो दख'ना होगोन हाबा खालि आं होनाय दख'नाखौ नों गाननांगोन होननानै जागोन दे होननानै ओमफ्राय बिदिनो रौताथिं दख'ना जोमग्रा आरो मा नांगौ सोंनानै बिदिनो बिदा होनानै हरबाय आरो आंनि हाबाया 89 जाबाय बिसोर फैनो हायासै आरो रावबो आबसुनिफ्रा देब'आबो बुङोमोन आरो आब'नि हाबाबाथाय नांग्लायाव जोङो गारिजोंनो हेब्रे माब्रे खामजोबगोन होननानै बुङोमोन थेवबो बिबो फैनो हायासै आरो बे समाव बिराद सोमावसारनाया माने गोख्रों जादोंमोन फैनो हायासै आदाबालिया माने रौता आथोबनि सेक्रेटारि जनेनि आखायाव दख'नाखौ दैथायहरबाय आरो आंनो ओमफ्राय जोंनि भटबारा आन्सलिक आथोबनि प्रेसिडेन्टनि आखायाव माने बे आरो होना थांबाय बे बिराद रेड जादोंमोन रौताव माने दख'नाफोरखौ लाखिनो हाया बिदि बेनिखायनो बे सानसे फैनानै होना थांबाय बिदि जादों आदाबालिया होनाय आरो बे दख'नाफ्रा दाबो दङ आंनाव आरो बिदिनो आदाबालिनि न'आवबो जों थाङो फैयो बिदि उनाव थैनायावथ' जों बिदिनो आरो बिराद दुखु मोनबाय जोंनि दरं जिल्लानि बै समनि दरं जिल्लायाव गोबां खामानि मावनो हानाय मानसिबा जों बेखौनो होनना सानोमोन आरो बिराद गिया जायखिजाया खोथायावनो माने थोंजों बुंनो हायो मावनो हायो बिदि गोहो गोनां बिदि मानसि माने खोमाना लानांगौ जानायखौ जोबोद खहा होननानै सानो आरो ओमफ्राय बिदिबाबो जोङो बिनि उनावबो माने बिस्रानि न'जों जों मोजां सोमोन्दो थाबाय आरो बे दा आयंआ जोबजासिम आरो बिमाया जोबजासिम जों थाङो खबर लायो बिदि माने बिसोरनि न'खरदो जों न'नि बिदि जाबाय सैलेनबाबो आरो टंकेश्वर फंबाय बे आदाबालिनि फंबाय बिसोरबो जोंखौ बिराद मोजां मोननाय बिदि बिसोरनि न'आवनो जोङो जानाय लोंनाय थानाय बेफोरबायदि आथोबा माने बाहागो लाहैबाथाय बिसानावनो ज' जाखायोमोन आरो बिदि सोमोन्दो दङमोन माने बिब' बिफंबाबो आरो आंखौ माने आदा बुंनायखाय बिदा बिदि खालामोमोन आरो सैलेनाबो जोंनावबो फैयोमोन आरो जोंखौबो मादै होननानै बिराद मोजां माबायोमोन माने न'खरा बिदि जोबस्रांलांबाय आरो आन्दलनावनो बिदि आदाबालिजों सोमोन्दोआ बिदिनो आरो देब' होनबा नुवायाबो गोलैयो नुवाया आदाबालिनि बिनानावखौ हाबा खालामदो निसिबो ओमफ्राय नुवा आरो बे देब' जोंनि बेवहायनो थाफैबाय थाबाय सोमावसारनाया माने गोख्रों जानायाव बिसोर बिथिं थानो हाया जाबाय देब'आ माने जोंहानाव थायो आरो जोंनि गामिनि न'सेनाव थायो खगेनावबो थायोमोन खगेन माने आरो न'नि अबस्थाया बारा मोजां नङा बेनिखायनो जानाय लोंनाय खस्थ' होनाय बायदि जायो होननानै बियो जोंनियाव थाहैयोमोन ओमफ्राय जोंहानाव आरो थानानै आफाया बेराम जानायाव बियो आरो जोंनि गामिनिनो न'खरसेनाव थायो बिदिनो बेथिंबाय थांनानै बि आरो बिदि गावथार जाहैबाय आरो बिनि थैनाय सानाव गासै आंखौ सेमिनार पेपार फरायनो लेंदोंमोन बिनि खोथाखौबो आङो लिरदो आरो बिदिनो बेबो माने जोंखौ बिराद मानियोमोन आरो बेबो आब' कमलिखौ गियोमोन आंखौ बारा गियामोन आंदो फ्रिमोन बिदि बे देबोरगावआव आंखौ नेहाथारि होनाय समावबो आं माने जाया होननानै बिराद बुंबाय थानायाव आं मोदै गज्लायदोंमोन ओमफ्राय आंखौ बे बिराद बुरखायनाय आरो जेबो नङालै आब' मुक्तुं होननानै बिदि बुङोमोन आरो बिदिनो फंबाय बिदि थाफाबाय थायोमोन जोंजों आरो बायदिसिना जोंनो सुबुरुनफोरखौबो होयोमोन बे रोंगौमोन बिराद बिदिनो जोङो गाहाम मोनोमोन आरो बिखौबो बिदिनो आब' कमलिनि जायखिजाया बिथोनफोरखौ होनानै बा हेफाजाब खालामना होयोमोन जों अफिसियेल खामानिफोरखौ हागौ हायाबा बिसोरनो बहाबा सिटि हैनांगौ बहाबा माबा खबर हैनांगौ बिसोरनो बेफोरखौ मावना होयोमोन आरो बेवहाय गजेन हाज'वारि मोनाबो दङमोन गजेन हाज'वारि मोनाबो बिदिनो फैयोमोन बा बेयाव
जों थांबा मिटिंफ्राव बिदिनो माखौबाफोर जों सोंबा मोजां खोथाना होयोमोन। गजेन हाज'वारियाबो बे समाव बिराद एक्टिभमोन आरो महेस्वर बसुमतारी रौतानि। महेस्वर बसुमतारीया गिबियावनो जोंखौ बुहुद माने माबाबाय लाफाबाय फोरोंबाय। बेखायनो जों आरो महेस्वर बसुमतारीखौबो गुरु बिदिनो सानो आरो बे समाव। बेबो अबथिरा थैलांबाय। बिदिनो बिसोर दा गैलाबाबो माने बिसोरनि बे सहायफोरखौ जों बावगारा आरो बे समाव। नङाबा जों बिदि सोमावसारनायाव माने बायदिसिना बाहागो लानो मोजां हानाय नङामोन आरो रोंनाय नङामोन। एसे गिगौमोनबो बा जोङो रोङाबाथ' आरो सिगां लांनो हाया। बेखायनो बिसोरनि फोरोंनाय बिसोरनि माने दिन्थिनायाव जोंनि उन्दैबाबो जों बिसोरनि खाथियावनो मोखां नायनांगौ जायोमोन।